चिरां जिल्लायाव हानि दखल। चिरां जिल्ला समाज अनसाय बिफान आरो बेंगुरा आफादनि हानि गेजेराव बेले-बेजे सोमजिदों। एलटमेन्ट खालामनानै लाबोनायखौनो ओमफ्राय जोंनि माबायावसो दस्रायाव होखारजानानै बे बेले-बेजेया समाज अनसाय बिफाननि मावख'गिरि समेश्वर मोसाहारि आरो बेंगुरा आफादनि गेजेराव जायो। बिथांमोनाव बे रोखोम दंबा नोंथांमोनहाबो सोंनो हागोन बेनि प्रमाण पत्र दंबा। बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होनांगौ होनना बिटिआर सरकारखौ खावलायहरदों। बे प्रेस मिटनि गेजेरजों दिनै चिरां जिल्ला बेंगुरा आफादनि आफादगिरि नार्स्रां बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम गावसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खावलायहरदों। जेंनाया जादों माखासे गावसोरनि बेंगुरा सुबुंफोरनि दानफ्रोमबो मोनबाय थानाय पेन्सनखौ दानदों, लोगोसे गावसोरनि एलटमेन्ट जानाय हाखौ दखल खालामदों होननानैबो अजद दैखाङो। आं चिरां जिल्ला बिख्लं हन्थानि एस'सिएशननि प्रेसिडेन्ट। बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो नागिरो जे जोंनि बिटिसि एबा बिटिआरनि सिएम सारनिसिम आं गुरैयै खावलायो जाहाथे जेन जोंनि बे समस्या जोंनि बे हेन्डिकेपफोरनि माखासे दानलांनाय पेन्सन DSW अफिसार समेश्वर मोसाहारिया जे पेन्सनखौ दानदों बिनि जेबो जोङो एन्सारखौ मोनाखै। जोङो DC सारनिसिम बेखौ फोरमायहैबाय, बिनिफ्रायबो जोङो जेबो फोरमान मोनाखै आरो समेश्वर मोसाहारि बे DSW अफिसारखौ जोङो गुवाहाटी जइन्ट डाइरेक्टरावबो बिनि नामै FIR हैबाय, बिनिबो जेबो एक्सन जायाखै। बिनिखायनो CM सारखौ आं गुरैयै खावलायो जेन बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंखौ बिख्लंगनि बे जोंनि प्राप्य दानजानाय पेन्सनफोरखौ जेन थाबैनो बानायना होयो आरो बे दुर्नीति DSW अफिसार समेश्वर मोसाहारिखौ जाहाथे बिनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै दस्रायाव हरो, बेखौनो आं गले गले खावलायनानै आं प्रेस मिटनि गेजेरजों गुरैयै खावलायहरबाय। गावनिबा डाबल पेन्सन मोननायनि थाखाय दानदोंबो होनाङो। डाबल पेन्सन मोनोबाथ' गोबां मानसिफ्रानो डाबल पेन्सन मोननानै दं, बिसोरखौ दानाखै, खिन्थु मानसि बासिनानै दानदों बियो। मानसि बासि सोरखौबा इगनर खालामनानै माखासेनिखौ माने बेखौ हिसाब मोना जोङो। गोबां मानसिफोरनियानो हाबाखै हाबनायालाय, खिन्थु दाननायखौ रोखा साथाम साब्रैखौ एखे मोनथिथारबाय आरो गावसिनि ससियेल वेलफेयाराव खामानि मावग्रा कर्मचारिफोरनि खुगानिफ्राय अफिसारा बेखौ अक्ट'बर मासनिफ्राय दिनैसिम गैया। साथाम मानसिया जनक राय, जामिदार राभा, बिस्वजित गयारि, बिसिनिखौ खाथां मिथियो। बेखौ डाइरेक्ट जोङो आरटिआइ बायदि नायबिजिरनानै जों मोननो हाबाय आरो मोननो हाबाय। माने बेखौ मोनफिनजानो लुबैयो आरो बे साथामल' नङा, गोबां मानसिनिखौ 4 मास 5 मास दाननानै दङ। दा बेखौ मा खालामो बेफोर फैसाखौ, जों बेखौ माने जोंनो नांफिनगौ। बे समेश्वर मोसाहारिया जेरैबाबो मारै होफिनथों, बे दानजानाय बिख्लंफ्रा माने दानजानाय पेन्सनखौ जाहाथे मोनफिनो। आरो बे अफिसारखौ बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो CM सारखौ गले गले अननानै खावलायहरो जाहाथे बे DSW अफिसार समेश्वर मोसाहारिखौ जेन बिनिफ्राय ट्रेन्सफार खालामहरो। बेनो जोंनिफ्राय बार गले गले खावलायनाय आरो बिनि जेंनायानो जाहैबाय जोङो 2015निफ्राय बेयाव जोंनि अर्डार मोनखानाय लेखा आधा बिगा दङ। ओमफ्राय बे आधा बिगायावनो जोङो प्लास बे समाव माबाया DCआ बिरेन्द्र मिथाल सारमोन, बे बुंदों थिग आसे नोंसोर आधा बिगाल' लेखा होजाबायबा, अर्डार होजाबायबा, आधा बिगाखौबो खाथियाव ज' दंखायोबा बेखौबो दखल खालामनानै ला, उनाव आं मावनानै होगोन होनबाय। बिरेन्द्र मिथाल सारजों जोङो गोबाव सम माबा खालामनो मोनाखिसै, बिथाङा थाबैनो ट्रेन्सफार जानानै थांबाय मानिबा जाहोनाव। बिनिखाय जोङो दासिमबो बे लेखाखौ जों प्लास खालामनो हायाखै। जों खालामगौमानि DSW अफिसारा वान स्टप सेन्टारनि नामै दस्रायावहाय
2 बिगा ना 1.5 बिगा गाव एलटमेन्ट खालामनानै लाबोनायखौनो ओमफ्राय जोंनि माबायावसो दस्रायाव होखारजानानै जोंनि बे दखल सत्त हेन्डिकेपफोरनि दखल सत्तखौसो बियो सुनानै लाफैयो। बे समाव सुनाय समाव बिग्राय मण्डलमोन बिथां लाबोनाया, बिग्राय मण्डलखौ जोङो बेयावनो होसोहरदों। बे DSW अफिसाराबो खारलांदों, जों हेन्डिकेपफ्रानो होसोहरदों। थेवबाबो बे जायगाखौ बियो माने सिंजों सिं खामानि मावनानै दा हनै हा बेबायदि आरम्भ खालामनाय जाबाय वान स्टप सेन्टारनि नामै बियो। दा जों बेखौ मानिनो हाया, जों बेखौ हगारा। खुनु मथे जों बेखौ सेक्रेटारि प्रेसिडेन्टनिल' खोथा नङा, गासैबो चिराङाव जेसेबां हेन्डिकेपफोर दङ, बिख्लांफोर दङ, बिसिनाव सों, साफा साफा सों, हगारो ना हगारा, बे मानसिखौ DSW अफिसारखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा, बेखौ ट्रेन्सफार खालामनांगौ ना सासपेन्ड खालामनांगौ, बे साफा साफा सोंनानै बे प्रेस मिटनि गेजेरजों सोंनो हागोन। बे सेक्रेटारि प्रेसिडेन्टनिल' बुंनाय राव नङा, बे गासैबो जोंनि हेन्डिकेपफोरनि बुंनाय राव। हाया आधा बिगानि खेलिमेलि, जोंनो अर्डार होनाया आधा बिगा, ओमफ्राय सिगांनो 2015आवनो DC सार बिरेन्द्र मित्तल सारा माने आं बानायना होगोन, लोगोसे जुदि एसे हा दंखायोबा नोंसिनो ट्रेनिं सेन्टार बायदिसिना नांखागोन, बे आधा बिगाया जथेस्थ' नङा, सोब डिस्ट्रिक्टआवनो आधा बिगाल' हा गैया, बिनि बांसिन 1 बिगा 1.5 बिगा 5 बिगा गाहामसिम दङ। क'क्राझारनाथ' बिराद गुवार, 6 बिगा ना 7 बिगा होननानै सारा गावनो बुंदों। ओमफ्राय दा बिनिखायनो जोङो बे हाखौ जों प्लास दखल खालामनानै दोनदोंमोन आरो। दा बेखौनो जों लासै लासै मावनो नागिरनायखौ DSW अफिसारा बेखौ दखल सत्त खालामफैगासिनो आरो। बे हाया गासै बे आधा बिगा 10 लेसा दं जोंनि अर्डार मोननाया, ओमफ्राय बिनि ओरै आधा बिगा। दा बे हाखौ जोङो हगारा आरो, खुनु मथे जों हगारा। खावसे बिदों माने जोंनावथ' बियाखै बियो, माने एखे बे हाया आंनिसो, आं एलटमेन्ट खालामनानै लाबोबाय माबाय होननानै बुङो, खिन्थु बियो जोंनो लेखाबो देखायनो हाया, बिनि अर्डार लेखाया अबहाय बेखौबो देखाया। आरो जों जेला बे हाखौ फार्स्ट वान स्टप सेन्टारनो बिग्राय मण्डलखौ लानानै फैयो, अब्ला जोङो बे वान स्टप सेन्टारनि माखासे बायद'फोर दंमोन, बिसिनाव सोंदों जोङो नोंसिना हाया अबाव होननानै। बे बायद'मोनहा जोंखौ बुंदों खुनु क्लियारानो गैया, सारा जोंखौ ओरै ओरै फिदिंगासिनो दङ, दस्रायाव सुफैबाय बेयावबो होसो हरजालायबाय, बेसे सोलाय सोलाय खारनोसो नंबाय जोङो होननानै बुंबाय। बिसोरनो क्लियार जोंनो खोन्थालांदों। होमब्लालाय माथो जोंनिखौ मा फैखो, बे मानसिया थिग नङा सारा, ओंखायनो नोंसोरो बिनि गोजानाव था, बिनि खामानिया साक्सेस जानाय नङा, आरो जोंजों मालाबाबो दाजुजि, जोंना बिख्लं हन्थाफ्रा गासिबो एक गट, जों बेखौ हगारनाय नङा होननानै आं बिसोरनो क्लियार खोथा होखानायखा। वान स्टप सेन्टारनि माने DSWआ दालाल मावदों ना मादों बेखौ जों मिथिया, वान स्टप सेन्टारनि एलटमेन्ट जाबाय होननानै बुंबाय थायो, ओमफ्राय लेखा खागजखौ बियो जोंनो देखायनो हाया। ओरैहाय समाज अनसाय बिफाननि मावख'गिरि समेश्वर मोसाहारियाबो बुंथियो दि गाव बिथांमोननि हाखौ दखल खालामाखै, मानोना बे हाया वान स्टप सेन्टारनि सिङाव एलेट जाखानायखा। बेराफारसे पेन्सन दाना होनायनि सायाव सोरहाबा मोननै बख'नानै लानायखौसो दानदों, आरो सोरबा पेन्सन मोनाखैबा बेखौ थाबैनो मोनहोनायनि राहा लागोन होनना फोरमायदों। आसलथे जोंनाव 2017-18आवनो जोङो डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसारनि नामाव जोङो हा 2 बिगा मोनदों। ओमफ्राय बे 2 बिगा हानिफ्राय जोंहा जे मोनसे वान स्टप सेन्टार दं, जायफ्राव माने डमेस्टिक भाइलेन्स जायो, जेनेबा जिखुनु जिल्लानि सिङाव थानाय डमेस्टिक भाइलेन्स जानाय बे उइमेनफोरनि थाखाय बाय मोनसे सेल्टार बायदि हम, जों बाहाय सानबा दोनफैनो हायो आरोखि। बे हमनि थाखाय जोङो बे 2 बिगानिफ्रायनो आधा बिगा होदों। उनाव जेला बे हाखौ जों ट्रेसमे हरजोब्बाय दिल्लीयाव सेंसन फैसानि थाखाय आरोखि, ओमफ्राय बे सेंसन जानानै फैयोब्ला जोंनि 2 बिगा हाखौ जों जेनाखि आधा बिगा जे वान स्टप सेन्टारनि थाखाय होदोंमोन, बै मोनसे रिलिजियास माबानि थाखाय पार्टिनि थाखाय बे हाखौ आधा बिगायाव होदों सार्केल अफिस सिडली रेभिनिउ सार्केलनिफ्राय। दा बेखौ जोंनाथ' फैसा अलरेडि फैबाय, दाथ' जोंना हा नांसिगौ नालाय, ओमफ्राय जोङो सार्केल अफिसाव लिरबाय, जोंहाथ' सेंसन फैबाय। दा बे हाखौ जोंनो इमिडियेट माबा खालामनांगौ, उलायना होनांगौ, जों जाहाथे अति हनखालि जों बे हाखौ जों बिल्डिं कनस्ट्राक्सनखौ जों कनस्ट्राक्सन खालामनो हायो। बे मथे
दाना सार्केल अफिसाव जों स्टिक लिरनानै सार्केल अफिसाव नैबे दा बे दिबांफोरनि आधा बिगा जोंनि आधा बिगा बेखौ बाहाय सेंसन होबाय दानाथ' जों दा बेखौ लुथारनांसिगौ दा डिसि सारा इन्सट्राक्सन होबाय मा इमिडियेट बेखौ कनस्ट्राक्सन खालामनांगौ दा बे कनस्ट्राक्सन खालामनांगौ हिसाबै जोङो गाबोन 26 तारिख रिपाब्लिक डे खालि ज' EM सार फैगोन MLA सार फैगोन DC सार फैगोन सिभिल एसटि फैगोन बिदिनो जोंनि जइन्ट सेक्रेटारि फैगोन BTCनि जोंनि जइन्ट डाइरेक्टर काम CST ससियेल BTC बेसोर गासैबो फैजोबनानै बे फाउन्डेसननि हाबाफारिखौ गाबोन जागायगोन। जोंथ' साख्रिसो मावदों हाखौ जों मानो सिख'नो जोंहा सरकारि नियम बादियै जोंहा कागज पत्र दंखायो जों अलरेडि जों थानावबो लिरना होबाय ओमफ्राय जेरावबो जोङो दायित्वबो लिरना हरखाजोब्बाय जोंहा जे हा भाई 2 बिगा एल'टेड मोननायाव 2 बिगानिफ्राय जे आधा बिगा जों बेखौ मोन्दों वान स्टप सेन्टारनिफ्राय बेफोर गासैबो जोंहा रैखा फोरमान दंजोबो अफिसाव। नोंथांमोनखौ अभियोग खालामदों दि सोङा हसिया साइबरखौ बोखारदों मानो जाहोननि थाखाय बोखारा बेखौथ' सेभारेल टाइम्स आल'सना जादों आरो डिसि सारा बुंबाय मैयानो बेखौ उख्रायनानै मैयानो एरखम खालामनांगौ आरोखि होननानै बिथांमोनजों रायलायनाय जायाखै बिथांमोना MLA साराबो मिथिगौ MLA सारनो आं दा बेखौबो आं थांदोंमोन MLA सारजों दाख्लैथ' सल्भ जाबाय होनना बुंखाबाय बिसोर खुनु जेबो डिसपुट जाला दावराव दावसि जाला आजिखालि जोंहा प्रमानानो दंखायो MLA सारफोराबो बुंबाय बेखौ इमिडियेट खालामनांसिगौ होननानै दा जों बिसोरनि बिथोन बायदियै बेखौ जों आवगायदों आरोखि कनस्ट्राक्सन खालामनो थाखाय। पेन्सन दाननाया मानि थाखाय दा पेन्सनखौथ' आं दाननो हाया आंहाथ' अधिकार गैया पेन्सन दाननो जोङो 1570 811 टटेल बे पेन्सननि थाखाय जों लिस्ट हरदों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दा बेनि बिथोराव जोंहा हजों गुवाहाटियाव हमनो हाबाय बले माखासे मानसिफ्रा डाबल पेन्सन द्र खालामगासिनो दं बिनि बिथोराव जोंनो हजोंनिफ्राय लिस्ट फैबाय फिल्टार खालामनानै ओमफ्राय बे जाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिसोरनि नामावनो डाबलखौ जों मोननानै ओमफ्राय बे मथे गभर्नमेन्ट माने लिस्ट बिहरनाय मथे सोर डाबल पेन्सन जागासिनो दं बे लिस्टखौ हर बे मथे जों लिस्टखौ हरदों आरोखि बेखौनो दानदों होनदों दा जों बेखौ आरो रायलायहरखाबावबाय जे आंखौ गाज्रि खोथा रायबाय थायो जाहाथे बे पेन्सनखौ बे जेनाखि डाबल पेन्सन जादोंमोन बिसोरनिखौ मोनसे दोननानै मोनसेखौ होनायनि बेबस्था इमिडियेट लादो आरोखि होननानै बेफोर दायित्व जों आल'सना खालामदों। सुबुंफ्रा दिनैसिम पेन्सनखौ मोननो हायाखै बिदि दा जोंहा बे 900 सामथिं जों अलरेडि लिस्ट हरखाबाय बिसोर इमिडियेट मोनसिगोनानो आरोखि हाबसिगोनानो जोङो गाबोनफोर दिनैथ' अफिस बन्द जोङो नैबे अफिस खुलिबानो 26 तारिखनि परे जों आरो खबर लाहरबावगोन जों दे एथ' हरबायमोन बेनि पेन्सननि बेबस्था इमिडियेट जानांगौ आरो बै जे जाय डाबल एन्ट्रि खालामदोंमोन बिसोरनिखौ मोनसे दाननानै मोनसेखौ इमिडियेट होनायनि बेबस्था खालामनांगौ होननानै। सार थांनाय समावदि बिथांमोना बुंदोंमोन बे हायाखौ गावसोरो 2015नि सिगांनो गावसिनि दखल खालामखानाय होननानै दा नोंथांमोननिया 2019आवसो जोंना 2017-18 दा बिथांमोनाव बे रोखोम दंबा नोंथांमोनहाबो सोंनो हागोन बेनि प्रमान पत्र दंबा जोंनाथ' नै प्रसासननि आखायावनो दंजोबो आरो जोंनावबो अफिसाव अलरेडि दंखाजोबो आरोखि जों दाखालिबो खोन्था होदोंमोन बले जोंना नै अर्डारा सार्केल अफिसाराबो फैखांबाय फैदों औ दे थेंक इउ दे।